Marketing song kaisa norok no ang tini kaisa advice khaina bage o video sunamani ang kono rungo CEO ba khalayo hini samani yado sini borokni kaisa mane loi hamya abongka जों जे samung ajagao sini bokha जों mane rukangka kai जोंहा samung khaigan kai derao saimano आइफोन सिनी borok गोबां कुकनो आ जागानो बखा बेराव आ जागानो याकबो लायो दो तारमदि क्रक्सा जेराय नि लाइफ बो जेराय फांजनि तो कुनो सिया जेफ्रो बखा सिवै तरोय लगै फाइरुगो एडुकेशन बाय गदालो एडुकेशन बाय गदाल ततैनो दल बायाब चारिरक मालायो dol bayap khalayo yar khalayo mare khalayo kitchen khalayo dara khalayo bai khalayo podre pot khalayo to borokni bisingo phiatamung saidama jepruo education जों खलायथानियो लेखा परा जों खलायथानियो क्लास कम बा क्लास बेसि इंगै थांगो आपुरंकै लाइ थांजाक आनि यार बा लाइ थांजाक आनि मारे बा लाइ थांजाक आनि दारानो आं पगै थांगै बसकांनि लामाव आं माने हिमै थांगो उक्लोगो जों उफिलनाया आपतिङो दो बाक्सा बरकनि तामुं माने लेखा परा खलायै पाइखा जे बिनि मानसाक परिवै बमो हाबनो परि मानसाक परिवै परा याकार पाइमानि यागलो परा पाइमानि परा पाइ थांमानि यागलो बो हाइनो तंगो एरें कोनु सामुं खाया ते बुइनोबो खालामनो रिया आमाइके माने टाइम पास हपुं छपुं टाइम पास नि जागाव बरक माने बोखा बेराव रमदि बो बेराना मुचुं जागो बाकाइसा फेक मुंगु कुबलो बाक्सबा तामनानि साब्रुम ब्रुम न बेरायै रां फैसा खिबै तनानि बा जुवारो आबाहायके गोबां बरक आबाहाय थाङोदो ते बिनि लगे संनो बो माने याक तलै बिनि आ हामिया खालायमा जागाव तलां थांना मुचुं जा सिनि बरकनि आबन जतनि सलाय जोंनो हामियाव देरारि मानि ताबो क्रक्सा आरो बिसिङो गाहाम जेराय बो सब समयनो सामुंगो मांनो साइतो गैतो बो ग्रिस्टिवो सामुं खायनानै बो साइतो बो तिनि नक नुखुंनि सामुंनो कारिबो बो काइसा आजि मुंले नामो बो बखा बेराव ताउनि जरांगे तामो बररक सिनि ति प्रासानि बिसिङो हंगाखाय बर बखा बेसिक बेरालायनखाय राबार पाइथानिवो राबार बेबसापानो ख्लाय तंखा बा आ बेबसापानो ख्लाय तंखा आबाहायके माने खलाय बिनि काइसा लाइफ सेटल खायनानै बाय मुचुं जागो दो इके आमाहाय बरनो सुदिनो आ जेते काइसा ताखुक माने बिनि आ सामुं हामियाव सितकनानि मुचुं जागो आन बागै जों लेखा परा पाइ थांमानि यागलो हायनो याक गोबाक तंयावै काइसा जों मुंखासक सामुंगो जों माने जिनि बोखानो बेराका हंगाखाय जिनि लाइफ परा जों नायाबो काहिनरं बयतो नारबोते सुदु जों साकिरि सिमि सिनि जों रुतुइ तंगांगाखाय बोखनाय सिनि फुरि थांनाय सिनि अला कोनो खलायमेङै थानाय निनि दल बायाब लाइ थानाय नों हंगाखा हायनो मगि मा तंनाय आवनि बागै माने जब त जों माखायतों जों तो खायनो हे दिबा कपाला जानजानि सैथाय जानजानि कर्म लेखा आवनि बागै माने जों जे मानसाक बसकांगो जे नुकमानि आ सामुंनो खलायदि आ उलता मुंनो आबनो सगां तावान संग्रादि जे बसकां सामुं फाइमानि आबनो खलाय तंदि तामके नों इंटरव्यू नों जॉब रगै तंगांगाखाय सालचानि नि भाग्य तंगांगाय लाखि हिंगे नों मारनाय आवनि बागै खरकसा ताखो क्लाय तंखाय खरकसा ताखो खामिया क्लाय तंखा बनो खसायतलाङा नायदि ते खरकसा ताखो आरो हामियाव कुबलुइ तंखे बनो सतने तुबुडी ते आ हामिया बाय नों हामिया ता क्लाय जागदि आ हामियानो से काहाम बाय बनो काहाम क्लायदि जिनिन बागा सुकनो हामबा